हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बे आंनि फाउल सिबि ब्लगावहाय बयखौबो बरायहरनाय जाहैबाय। दानो आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय आङो मानि ओरैनो बेरायनो सानदों। बे जों लागो खाथिनि मानि गंसे दालां, बे दालाङावहाय आं बेरायनो फैदों। बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो सानबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर। लोगोफोर, नै आं नोंथांमोननो मोनसे जायगा दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो। नै मा दै बियो? बेनो जाबाय हेल दालां, हेल दालांनि दै। हेल दालां दै जिङाव बेरायफैदों आरोना। दैया नै ओरै खोलाजों बोहैलांबाय। दैयाव बेरायबाय, नायनोबो बिराद मोजां। मोसौ बेफोरबायदि जालायथारदों। नायदो लोगोफोर, बेरायनो मोजां आरोना। नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन दाबायदि टाइमाव। आराम, नै सान्दुंबो बारा गैया, सान्दुंआबो खम आरोना। फैदो लोगोफोर, आं ओरै एसे नोंथांमोननो माखासे जायगाफोर देखायलांनोसै। बिराद मोजां खैरो बागान, जेरैबो आरामनो। लोगोफोर बेरायनो जोबोद मोजां। बेसेबां समायना रमायना नै लोगोफोर जायगाया। बिराद मोजां। बेरायगासिनो लोगोफोर, बेरायगासिनो। नोंथांमोननोबो दिन्थिगासिनो आरोना। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। जायफोरनाखि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो लोगोफोर, नायलांबाय थादो नोंथांमोना। दालां सानिफ्राय बेबायदि भिउ नुयो आरोना लोगोफोर, नायदो नोंथांमोना। एकदम हाजो भुटान। लोगोफोर, नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो एसे कमेन्टआव खोन्थाहरदो। आरो जायफोरनाखि आंनि चेनेलखौ बा आंनि भिडिअखौ दिनैसो गोदानै नुदों, नोंथांमोना अननानै एसे सापर्ट खालामदो, माने साबस्क्राइब खालामदो, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। बेबायदिनो माने सापर्ट खालाम आरोना।
लोगोफोर जोङो दा न'आव थांफिनसै जोङो बेरायखांबाय आसा खालामो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबाय बेयावबो मोजां बेरायनो एसे नोंथांमोननो नायहोलांसै नायदो लोगोफोर Nah, bener sandung. Ayo. Kera. So लोगोफोर जोङो बेरायबाय. So नोंथांमोननोबो आं दिन्थिबाय. So नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों एसे कमेन्टआव खोन्थाहरदो. So लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै. So आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो नोंथांमोनाबो नायनानै एन्जय खालामबाय. So बयनिसिमबो थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो फिन खेबसेबाव नोंथांमोननो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाहैबाय.